हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मीनाक्षी रामसार यूट्यूब चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअ दं बराय हरफिनलायबाय लोगोफोर ओमफ्राय नै जों दिनैबो माने बैसागु मोसानो थांनो ओंखारलायबाय आरोना माने दिनैनि भिडिअखौ आं बेलासिनिफ्रायसो लानाय जादों आरोना लोगोफोर फुंनिफ्राय माने भिडिअ खालामदिया दिनै माने बारा गैखाला एसे मोसाहैनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दा न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना लोगोफोर माने दिनै बारा मोसानो गैखाला मैयानो माने मोसाजोबखाबाय आरोना दिनै माने बारा गैला आरो न'ब्रै न'बासोल'सै बेखौ दा मोसाहैनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय नै लोगोफोर आब' सासे लोङा माने फैग्रा माइब्रानि गोदै जुमाय फिसिनाय होलायबाय आरोना आंबो माने गोदैखाय एसे लोंग्रोनानै होबाय हिट जानायनि ओंखारबोलायबाय दा नै लोगोफोर मोसाहैनोसै दा ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो माने 1K जासिगोन आरोना बारा नांला मोसाखांसिगोन दा लोगोफोर न'आव थांसिगोन ओमफ्राय मोसानानै फैबाय लोगोफोर नै न'आव मोनफैलायबाय आरोना ओमफ्राय आं बारा भिडिअ खालामलायबाय थादिया मोनानायखाय ओमफ्राय नै लोगोफोर दा हरनि जानाय लोंनायनि थियारि खालामलायनोसै ओमफ्राय नै दा लोगोफोर दाउ जालायनोसै आरोना न'निनो दाउ माने न'आवनो दाउ दंसोगारो नालाय लुगैबानो माने जायो आरोना एखे जानो अमा बेदरबो लाना फैलायबाय आरोना दिनै माने जोंहा अनला खारै जागोन आरोना माने जाथारियाबो गोबाव जाबायमोन नालाय ओमफ्राय दिनै दाउदो अनलादो संसै आरो लोगोफोर दा बेयाव अनला खारै संसै आरोना लोगोफोर अरावनो संगोन माने दिनै अरनि संनाया गोथावसिन जायो नालाय दा बेदर सेदर एवफ्रामनानै लोगोफोर दै होनानै होबाय आरोना ओंख्रियाव नै दा आंना अमा बेदराबो मोनबाय आरोना ओमफ्राय मा थाव ओंखारखादो आरोना ओरैबायदि मेजेममोन नालाय बयबो थाव ओंखारबाय आरो बेखि दांनानै अनला खारैयाबो जि मोजां ग्लब ग्लब गोदौगासिनो ना माने मार गोथाव जाखायो आरोना लोगोफोर अराव संबाथाय ओंख्रिफोरा सोरनो अनला खारै गोथाव मोनो जानानै कमेन्ट खोन्थाहरदो आंथ' बिराद गोथाव मोनखायो आरोना अनला खारै जानानै बेबो अनला खारैजों आरो दाउ नै जोंहा कृषिकाया मार मोसालायबाय आरोना माने मार मोसाखायो आरो मानसिया बार मोजां मोनो मोसानायखौ रोंसोगारगोबा आरोना सोरबा सिखायनाय बायसानो अनला खारैयाबो मोनबाय दा ओमफ्राय ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर दा नै गोथाव अमा बेदर बे जाहैबाय आरो दाउ एवनाय ओमफ्राय आरो अनला खारैजों दाउ दा ओंखाम जानोसै
दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय लोगो मोनलायफिनगोन नेक्स्ट भिडिअआव